हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नेचारेल बड' यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जाबाय। तो आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय मबाइल गोमाबायोबा मा उपाय दङ बा मा राहा दङ बेनि सोमोन्दै आं खिन्थानो नागिरदों। मबाइल गोमाबायोबाबो मोनफिननायनि लामायाव दं आरो तो आं बेखौ खिन्थागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रो, बेल आइकनखौबो थु। आं गोदान भिडिअ हगारबाय थायोबा नोंथांमोननि नटिफिकेशनाव मोनहैगोन आरो। तो दानिया भिडिअखौ जागायनायनि सिगां प्ले स्टोरखौ ओपन खालामनानै लाग्रो। प्ले स्टोर दा बे प्ले स्टोरनि सार्चआव टाइप खालाम बेवहाय लिर फाइन्ड माय डिवाइस लिर। फाइन्ड माय डिवाइस लिरबाय आं सार्चआव होना होबाय। दाना नै अलरेडि आं इनस्टल खालामखानाय दङ, नोंथांमोनाबो इनस्टल खालामनानै लादो। नैबे साइडआव अपेन नुदोंना, बेवहाय अपेनाव थुगोन आं दानिया। अपेनाव थुबाय, दानिया बेबायदि फैबाय, बेबायदि पेज फैबाय। नैबे गोजा थिर होनायाव थुनानै होबानो जाबाय। दाना थुना होनानै दानिया नों बै मबाइल गोमानाया इमेल थानांगोन। इमेल गैयाबा जानाय नङा। इमेल खुलिनाय थानांगोन आरो बेवहाय इमेलखौ हो। गोमानाय मबाइलाव नों इमेल सेट खालामनानै दोननायखौ बेखौ हो आरो। गोमानाय मबाइलाव मा इमेलखौ होदोंमोन नों बेवहाय होनो नांगोन। आं दा आंनि पार्सनेल इमेलखौ होदों। आं जास्ट एग्जाम्पल हिसाबै खिथागोन, ओंखायनो आं बेवहाय ब्लार खालामनानै दोनथ'नाय जादों। इमेलखौ होदो बेवहाय। दानिया पासवार्ड बिबाय, पासवार्डखौबो होदो। तो पासवार्डखौ दानिया होबाय, नेक्स्टआव होना होबाय। दाना नेक्स्टआव होनानै नैबायदि जाबाय आरो। बे आं दा जा इमेलखौ होदों बे इमेलाव सामसुं गेलेक्सि J2 इउज खालामदों आरो। दा बेवहाय नोरै राइट साइडआव नुदोंना, बेवहाय मा अपसन दङ। बेवहाय मोनसे प्ले साउन्ड दङ, प्ले साउन्ड। बे प्ले साउन्डआव होयोबा रिं हैगोन आरो, बेनाव रिं जाहैगोन, साउन्ड जाहैगोन थारमाने। बेना साउन्ड जाहैगोन। ओमफ्राय बेनि आरो बेखौ जुम होनानै नायनांगोन, बै गोथाङा बबेयाव दङ बेहायनो बे मबाइलाबो दं आरो। बै गोथाङा बेयाव लकेसनखौ नुगोन बेबायदिहाय। ओमफ्राय दाना नैबे आगदाथिंनि बे सेकेन्डआव नुदोंना, बेवहाय सिकिउरिटि डिभाइस होनाय दङ। बेबो सिकिउरिटि डिभाइस। बेवहाय मा जायो आं खिन्थागोन। बेवहाय बेबायदि अपसन फैयो। बेवहाय नों लिरबानो जाबाय, बिनि स्क्रिनाव नुजाहैगोन आरो बियो। नों बेवहाय जायखिजाया मबाइलखौ जाय मोनदों आंनो प्लिज अननानै हरफिननो हागोन ना, बेफोरबायदि जायखिजाया टाइप खालामनानै हरनो हागोन आरो। बेवहाय हरनानै नोङो बेवहाय मबाइल नाम्बार हरफादो आरो। न'आव थानाय मबाइल बा नोंनि आरोबाव एक्सट्रा मबाइल लाबावनाय मबाइलखौ नोंथाङा होदो। बेवहाय नोंनि नाम्बारखौ होदो, न'आव थानाय नाम्बारखौ। होमब्लानो बैयो लक खेवनाय लोगो लोगो नोंनाव फना फैगोन आरो। बेबायदि नाम्बारखौ होदो, नैबे सिकिउरिटि डिभाइसआव होदो आरो। दा आं ओरैनो एग्जाम्पल हिसाबैल' खिथादों। ओमफ्राय नैबे गाहायथाराव दङ इराज डिभाइस। माने बेवहाय इराज डिभाइसआनो जाहैबाय नोंनि फट' बा नोंनि फाइल्सफोरखौ नों दानहरनो हागोन। इमेलनि खामानि मावनानै नों दानहरनो हागोन आरो। बेवहाय इराज डिभाइस नोंनि माखासे गोनां फट' बायदिफोरखौ नों दानहरनानै होनो हागोन। तो नोंथांमोनहाबो माखौबा बुजियाखैबा प्लिज गाहायाव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। तो लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो। बाय बाय।